दिनै आं जोबोद खुसि गाइस स' दिनै आं बबाव थांनो नागिरदों नैबे नाय थान्दा हावा थान्दा मौसम बा नाय लोगोफोर आं दुब्लि बारि गेजेरावसो दं आरोखि ना ओरैबायदि बार बारो नायदो सिउ सिउ ओरैबो मानसि गैया ओरैबो मानसि गैया स' आं दा अबाव थांनो नागिरदों नोंथांमोन आङो दसे उनाव नोंथांमोननो खोन्थादों हे गाइस वेलकाम टु माय चेनेल नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय स' गाइस दिनै आं जोबोद खुसि मिथिदोंना स' खिनायजों समान खुसि आरोना खिनो ओंखारना थान जाबा जेरै खिबा ओरैबायदि सुख सान्ति मोनो ओरैबायदिनो आंना दिनै जोबोद खुसि ओरैबायदि गोसोआ गोजोननाय मोन्दों स' आंना दिनै गुगल एडसेन्स पिन मोनफैबाय इउटुबनि तरफनिफ्राय स' इउटुबनि तरफनिफ्राय गुगल एडसेन्स पिन मोनफैनायाबो साधारन बाथ्रा नङा स' जोबोद गोजोननाय मोन्दों आं दिनै आरोखि ना स' मा होनो ओरैबायदि खुसि वा स' नोंथांमोननि गेजेरावनो आं नैबे फंसे बाथ्राखौ शेयार खालामनाय जाबाय आरोखि ना स' आंनि फेमिलि हिसाबै नोंथांमोननोबो नैबे बाथ्राखौ शेयार खालामना होबाय जाहाथे नोंथांमोनाबो मिन्थियो आंना गुगल एडसेन्स पिन सफैबाय गोबाव समनि गेजेरजों नाजाफ्लेथाबनानै नायैनो गुन्दै जागुलायनाय स' मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों स' आनबक्सिंखौबो नोंथांमोननो खोन्थागोन रावबो गैया दे आंजों गाइस स' आं हारसिंसो नै दा दुब्लिबारि गेजेराव दं आरोखि स' पस्ट अफिसा खुलियाखै दा बर्थमान स' आं दा दसे उनावनो थांगासिनो पस्ट अफिसाव नोंथांमोननि गेजेराव आङो थांनानै गुगल एडसेन्स पिनखौ लाना फैगोन स' नोंथांमोना जाहाथे नायलांबाय थायो आंनि भिडिअखौ स्किप खालामालासिनो स' साल्लाव स्टार्ट पस्ट अफिस स' रोजा रोजा मान बावहरनाय थाबाय आंनि भिउवार्स आंनि साबसक्राइबार नोंथांमोननिसिम स' जाहाथे नोंथांमोना आंखौ इयुनावबो नै बिदि सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आं नोंथांमोनखौ गुरै खावलायनाय थाबाय स' एडसेन्स मोननायाबो जोबोद गोब्राब जोबोद नाजाबाय थानांगौ नायैनो होन्दोंसो ना गुन्दै जालायलांनो बाला स' बिदिबा थ'दो न'आव आनबक्सिं खालामनायखौ नोंथांमोना नायदो ना मा होनो गाइस स' नोंथांमोननि गेजेराव आङो आनबक्सिं खालामनायखौ देखायासै नै बेनि थाखायनो मानसिया फाग्ला जायो आरोखि ना मानसि फाग्ला जालायो नै बेनि थाखायनो स' मालाया मा मोनो बेखौ मिथिया स' मोननानै जोबोद गोजोननाय थाबाय नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर होबाय आंनि भिउस आंनि साबसक्राइबार नोंथांमोन जोबोद गोजोननाय थाबाय स' जोबोद गोजोनदों अमा गोरानसो जाबावनोसै दिनै हले नैबे मोननायनि खुसियावनो नुबायना हा स' गाइस अमायाबो नै गोरान फोराननायबावसो नायनो नामा नोंथांमोनाथ' लुगैसिगोन एबार वाव नै नुबाय दा गुगल एडसेन्सनि हेपिजों नैबे अमा गोरानखौ लागायनोसै मिथिबायना नैबे अमा गोरानखौ गुगल एडसेन्स मोननायनि खुसिजों ओरैबायदि जानोसै आरोना स' जोबोद खुसि जोबोद रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय नोंथांमोनखौ नै नायदो नैखौ दा सबायजों लागाब नैखौ दा सावना हाल्था जानांगौ मिथिबायना लोगोफोर अमा बेदर गोरानखौ दिनै हाल्था सावना जानांगौ एवना जानांगौ सबायजों जालाय माजों जालाय मिथिबायना स' गाइस दिनै हले जासिजोबसिगोन आरोना नैबे उदैया गिदिरखा ओरैनो डाबल गिदिर जासिगोन स' दिनैनि भिडिअखौ आङो बारा गोलाव बानायदिया नैसिम ससेखौनो बानायनानै नोंथांमोननि गेजेराव आंनि फेमिलिनि गेजेराव आङो शेयार खालामना होनाय जाबाय नै बेखौनो शेयार खालामनाय जाबाय आरोखि ना स' बाय